हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म YouTube चेनेल फुङाव दिनै सासे हेकारा आंखौ कल खालामदोंमोन आरो बे हेकारा आंखौ बुंदोंमोन नोंथांनो साख्रि नांगौबा नोंथाङा रेजिस्ट्रेशन खालाम अनलाइनाव आरो बेयाव 10 रां नोंथाङा बाहायनांगोन आरो नोंथाङा बेखौ अनलाइनाव बाहायनांगोन बेफोरबायदि होननानै कल फैदोंमोन साख्रि होनायनि मुङाव आरो बिथाङा सासे हेकारमोन आरो आं बै समावनो बुजिदोंमोन आरो बुजिनायनि उनाव आं बिथांनि गासैबो डिटेल्सखौ कल रेकर्ड खालामनानै लाखिदोंमोन मानोना आं मिथिखागौ बिथाङा सासे हेकार आरो बिथांनि बैफोर जाथायखौ एबा बैफोर फानजारिखौ आंनि भिउवार्सनो आङो देखायनानै दिन्थिनायनि गोनांथि लोगोसे आंनि जे बर' भिउवार्सफोर दङ एबा जाय भिउवार्सफोरा आंनि भिडिअखौ नायबाय दं बिथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों एबा नै भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजादों जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि फानजारियाव गोलैया आरो रावबो खैफोद जाया बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों दि आरो कल रेकर्डिंखौ नोंथांमोना आं जोबनायाव खोनासंहोगोन नोंथांमोना जुदि स्क्रिनाव होनाय नाम्बारखौ नायना ला नोंथाङा बेफोरबायदि नाम्बारा जुदि नोंथांखौ कल खालामोब्ला नोंथाङा कलखौ रिसिभ खालामबाबो नोंथांनि डिटेल्सखौ माब्लाबाबो दाबुं मानोना नोंथांनि गासैबो डिटेल्सखौ लानायनि उनाव बिथाङा बायदिसिना एप्सआव थांनाय बिथांमोना एप्सआव थांनाय आइडिफोरखौ लानो हानाय आरो साख्रिनि मुङाव आंखौ बेफोरबायदि फानजारियाव फासायदोंमोन आरो बेनि उनाव नोंथांनि जे अनलाइन खालामनायनि उनाव 1 राङानो जा 10 राङानो जा बिथांनि एकाउन्टआव ट्रेनजेक्सन जागोन जानायनि उनाव नोंथांनि गासैबो डिटेल्सखौ लाजोबगोन साख्रि होनायनि मुङाव बेनि उनाव नोंथांखौ मा खालामगोन नोंथांनि एकाउन्टसखौ खालि बानायगोन एबा जिर' बानायना होगोन जायनि थाखाय नोंथांनि एकाउन्टआ जिर' जालांगोन 1 मिनिटनि गेजेरावनो बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजायो जे नोंथांमोनाबो बेफोरबायदि हेकारनि आखायाव दा गोलैयो आरो बेफोरबायदि खैफोद आफोदाव दा गोलैयो बेनिखायनो आं नै भिडिअखौ बानायनाय जादों जे आंनि भिउवार्सफोरनो आङो बुंनानै होनाया गोनांथि जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि खैफोद आफोदाव गोलैया अब्ला आंनि जे बिथांजों जानाय कल रेकर्डखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय अपने दोस्ती या शादी के लिए कमेंट किए थे यूट्यूब चैनल पर कमेंट तो नहीं किया शायद किस लिए किए थे आप मेरा नंबर कैसे मिला वही तो आपसे पूछ रहे हैं कि आप दोस्ती या शादी या नौकरी के लिए कमेंट किए थे क्या यूट्यूब चैनल पे हाँ इतना तो याद नहीं है आपको करना क्या है दोस्ती करना शादी करना नौकरी करना क्या करना बताइए अभी नौकरी तो है मेरा पास प्राइवेट जॉब लेकिन गवर्नमेंट जॉब मिलेगा तो कर सकते हैं गवर्नमेंट जॉब आपको मिल जाएगी ना रेलवे में करना है रेलवे में कीजिए BSNL कंपनी में करना BSNL कंपनी से जियो कंपनी करना जियो अमेजोन कंपनी करना कहाँ करना है आपको ठीक है रेलवे में मिलेगा तो अच्छा है वो सेंट्रल का सर्विस है और रेलवे में गवर्नमेंट सर्विस है हाँ करना है बोलिए नौकरी मिलेगा तो करना है ना और क्या है और तो इसके लिए आपको रजिस्ट्रेशन फीस 10 रुपया मात्र 10 रुपया जमा करना पड़ेगा रजिस्ट्रेशन फीस जमा करना पड़ेगा ओ रजिस्ट्रेशन फीस जमा करना पड़ेगा कितना करना पड़ेगा 10 रुपया 10 रुपीज 10 रुपीज हाँ सर मैं कहाँ पे करेगा उसको ATM से ऑनलाइन करना पड़ेगा ATM से ऑनलाइन करना पड़ेगा हाँ सर हाँ तो 10 रुपया तो कर सकते हैं तभी आपको नौकरी मिलेगी नहीं तो नहीं मिलेगी सर आप नौकरी देगा हाँ सर कितना दिन में देगा 24 घंटा अंदर नौकरी देंगे सर 24 घंटा हाँ सर 24 घंटा में ज्वाइनिंग कहाँ होगा रे 24 घंटा में अरे सर 24 घंटा में आपको जहाँ आपको सुविधा होगा कलकत्ता दिल्ली पंजाब हरियाणा जहाँ जा सकते हैं हाँ कौन सा डिपार्टमेंट में होगा रेलवे का आप कलकत्ता में जॉब कीजिए भुवनेश्वर में कीजिए आप कहाँ से बोल रहे हैं उड़ीसा से बोल रहे हैं ना हाँ कहाँ से बोल रहे हैं उड़ीसा से बोल रहे हैं आप? हाँ उड़ीसा आपको उड़ीसा में पूरी में आपको जॉब मिलेगी हाँ उड़ीसा में मिलेगा पूरी में भुवनेश्वर में कहाँ आपको जॉब चाहिए बोलिए हाँ इसके लिए क्या क्या करना पड़ेगा डॉक्यूमेंट्स तो देना पड़ेगा शायद आपको हमको कुछ नहीं देना पड़ेगा हमको सिर्फ 10 रुपया रजिस्ट्रेशन फीस नहीं देना पड़ेगा उसके बाद एड्रेस आपको मैसेज कर देंगे आप उस एड्रेस में आ जाइए हाँ ठीक है आप अभी उसको रजिस्ट्रेशन फीस कितना देना है कैसे देना है आप सब बता दो 10 रुपया देना है ऑनलाइन करना आपको ऑनलाइन
हाँ सर, 10 रुपया ऑनलाइन करना है। ऑनलाइन करने के लिए तो आपका तो गूगल पे चाहिए, लेकिन वो पासबुक अकाउंट्स भी चाहिए, कुछ तो चाहिए ऑनलाइन करने के लिए। हम आपको बता रहे हैं ना, देखिए आप पहले अपना एंड्रॉइड मोबाइल है, प्ले स्टोर खोलिए। हाँ, प्ले स्टोर में ठीक है, खुलना है। खोलिए, मैं बता रहा हूँ। हाँ, प्ले स्टोर खोलिए। अच्छा ठीक है, बता दे। बता देंगे, सोने लाइन पर रहते खोलना पड़ेगा, तभी होगा, नहीं तो नहीं हो पाएगी, ठीक है। लेकिन आपका सामने खुलना पड़ेगा। आप प्ले स्टोर खोलिए ना, अगर करना है तो खोलिए, नहीं करना फोन रखिए, टाइम वेस्ट मत कीजिए, ठीक है। ठीक है, खोल लिया है। उसमें लिखिए एनीडेक्स, डाउनलोड कीजिए। क्या? एनीडेक्स, ये NYDEX, एनीडेक्स डाउनलोड कीजिए। हाँ हाँ, डाउनलोड कीजिए एनीडेक्स। वो कौन सा ऐप है? वो प्ले स्टोर का जो ऐप है पूरा लिस्ट आ गया, कौन सा डाउनलोड करना है? 12 MB का है, 440 KB का है, कौन सा वाला है डाउनलोड करने? देखिए एनीडेक्स, देखिए एनीडेक्स रेड कलर का है, देखिए रेड कलर का तो बहुत सारा आया था। एनीडेक्स रिमोट कंट्रोल आया। रिमोट कंट्रोल, वो तो ब्लू कलर के। हाँ हाँ, रेड कलर एक आया था। हाँ, डाउनलोड कीजिए उसको। ठीक है, कितना MB का? 12 MB का। हाँ हाँ सर, आपके पास दूसरा मोबाइल है बात करने का? बात करने का तो दूसरा मोबाइल है, लेकिन हो जाएगा इससे। नहीं, बात करने का दूसरा मोबाइल है, तभी आपको नेट फर्स्ट चलेगा। दूसरा मोबाइल है बात करने का। सासे हेकारा माबायदि कल खालामनानै सुबुंखौ फासायनो सानो, नाथाय बै समाव आं बेंग्रा बायदि जादोंमोन आरो गासैबो डिटेल्सखौ होनाय बायदि खालामदोंमोन, नाथाय आं होआखै। बेफोरबायदि नङा, आं होखायाखै, आं मिथिखागौ बेखौ। आरो नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननियाव बेफोरबायदि नाम्बारा जुदि कल फैयोबा, बेफोरबायदि नाम्बार जुदि कल फैयोबा, नोंथांनियाव बायदिसिना डिटेल्स डकुमेन्ट्स बियोब्ला नोंथांमोनाबो माब्लाबाबो दा हो, नङाबा नोंथांमोननि एकाउन्टसाबो जिर' जागोन। आं आसा खालामो बे इनफरमेसनखौ नोंथांमोननो होनो हानानै आं जोबोर गोजोननाय मोनबाय आं गावखौनो, मानोना जे नोंथांमोना बेफोरबायदि खैफोद आफोदाव गोलैयाजासे बारग'नानै थानो हागोन होननानै आङो मिजिंथियो। अब्ला नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअजों लोगो मोननाय मिजिंथिनि एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय।